बामबुला मोना खेथि मावो खिन्थु बिस्रा न'खराव रावबो मावा बिमायाल'सो फैयो ओमफ्राय बामबुलाया बिराद रोगाथार आरोना बिराद दाक्कु बियो दाक्कुनो दाक्कु बियो जोंहा बामबुला बिमा सनाया एसे साइसनि थारनिया लोगोफोरनिया ओंखामखौ लाबोनानै थोरसिखौ लाबोआखै नैलाय बामबुलाया आं दैनि नाखाय दैनि लामार नामा बिलाय आं दैनि लाबोखादों गैलालायदो दैनि जागोन होननानै साहा लोंनायानो नों खोमसिनासो हेगार हरसिगोन आंनो 500 थाखा नांसिगोन नोङो 500 थाखा होबा नोंखौ बाथोन दिगोन आङो लोगोफोरनिया दाब्लिखौ हाजिरा लादोंमोनलाय साहा होनो फैदोंमोन आङो दा हनै दाब्लिया बेसे मेंबायनो मेंबाय लोगोफोर मा खालामनो मोजां बामबुला मोना खेथि मावो खिन्थु बिस्रा न'खराव रावबो मावा बिमायाल'सो फैयो ओमफ्राय बामबुलाया बिराद रोगाथार आरोना बिराद दाक्कु बियो दाक्कुनो दाक्कु बियो रोगा बियो लोगोफोर आं सुपारभाइजारसो नायग्रासो आङो मालिकसो साहाखौल'सो होनो लाबोबाय आरोना लोगोफोर बेसेबां बुरजा खस्थ' खालामनानै रोगाजोब्बाय आरोना लोगोफोर नायलाय दुब्लिफोरखौ एसे गोलावखा दुब्लिफोरा बैथिबो दङ बैथिं आइ दङ आइया बै नै माने लोगोफोर मिस्ट्रिबो दङ जोंना न'आव ओंखायनो माने हागवाखै आरो न' मिस्ट्रिबो दङ बेनि उनाव दखानबो दङ बेनि उनाव बाबु फिसाबो जोनोम जादों माने एकदम बिजि बेनिखायनो दाब्लिखौ हेल्प लाथ'बाय हाजिरा लोगोफोर आं हारसिं बिराद खस्थ' रोगाजोब्बाय आं लोगोफोर हारसिंनो सर'नांगौबो खर'आव बजाखौ लानानै दोनफैजोब्बाय आङो मिथिबायना लोगोफोर ओमफ्राय बामबुला मोननि बिमाया आंखौ एसे हेल्प खालामबाय आरोना लोगोफोर नायदो आउटफिटखौ दाब्लिनिखौ मालाय लंपेन्ट गानबावो मालाय लंपेन्ट गानलायनासो मालाय दुब्लियाव फैयो सेक्सि जानानै मालाय मेकआप खालामलायना फैबावोसो दुब्लियाव फैनायानो ना देखाया आंखौ देखाया लेथ्रा लोगोफोरनिया दाब्लिया माने आंखौ देखाय होनबाय थादों नै नायदो आंखौ लोगोफोर ओमफ्राय गावखौ आङो केमेरा लानानै देखायनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय गावआ देखायजाया आरोना दाबो नुबाय दा लोगोफोर शुटिंखौनो खालामनो हायाखै ओरैबायदि बिजि माने दुब्लियावनो दा माने आंथ' फैयाखै जेनेबा दुब्लियाव नाथाय दुब्लिनि खामानि सोलिगासिनो दाब्लिनियाबो खामानि सोलिगासिनो माइफोरा जामख'जोब्बाय नै गोसोम जाजोब्बाय लोगोफोरनिया माने दिनै जोब्बाय दुब्लिनि खामानिया दाब्लिना दिनै जोब्बाय माइखौ नाखांबाय ने माइखौ नाखांबाय आंनिया जोब्बाय ओमफ्राय दा बामबुला मोननियाव हाजिरा मावगासिनो साननैसो थानासो शुटिं खालामनो हासिगोन लोगोफोर ओरैबायदि माने शुटिंखौनो खालामनो मोनाखै मा बुंनो लोगोफोर ओरैबायदि बेस्थ'ना दा साननैसो थानानै शुटिं खालामनोसै लोगोफोर मा जोङो आइखौ देखायनांगोन दाब्लियानो होनबाय थादों नो देखाय जाथोसो दाब्लि मैया बामबुला बिमाया माइ रोगादों आंखौ रायजासिगोन नोंखौ दा मा रायजानो मा खालामनासो हमफाना हो एसे आंखौ दा रायसिगोन मानसिफ्रा दुब्लियाव फैया होननानै माने देखायनांगौ राया बिराद स्टेन्डार्ड थायो नखरनिया बामबुलाया साहाखौ होनो लाफ्लादों आरोनिया साहायाबो मिथाइखौ लाबोथाराखै लोगो बिस्कुट लाबोदोंमोन 20 रुपिसनि दा बिस्कुटखौ जाखांबाय आरो आं बे समाव माने ब्लग बानायदिया साहा गाइखेरफ्रा एसेबां मोजां फुदुंना लाबोदों आङो नाथाय दाब्लि आंखौसो रायबाव दुब्लियाव फैया होननानै मा जागोन बेजों दा थांसै आरो ओंखामबो लाबोगोन दायो नोंथांमोन देखायगोन दाब्लिया बोरै ओंखाम जायो आंनो बेदरखौ होनाय नङा खोमा दा सेटारडे जोंहा बेदरबो जाया नाथाय दावदैनो स्पेसियेलि दाब्लिनो दावदै माने अमलेट बानायना लाबोनांसिगोन मिथिया आं दैनि लाबोखानांगोन जागोन दे दैनि होगोन दैनि नांखागौ आंनो एवनाय ना रुनाय जायखिजाया नों मा गोसो जोंहा बामबुला बिमा सनाया एसे साइसनि थारनिया साइसनि थारनिया गाज्रि दाब्लिया नायदो बिराद गाज्रि दाब्लिया जाथे हालाय माबा जाना लानानै बियो मा होनो बेखौ
मुस्लिम हिन्जाव जाना लानानै नै लांगुजों जाबाय आङो लाजायो जाथोसखा दाब्लिया मा जागोन बेगमजों मिस दाब्लि बेगमसो बेनो नामा दे लोगोफोर थांसै दा ओंखाम लाबोनोसै दसे थानानै लोगोफोर नैया बाम्बुलाया बिमानो ओंखाम खुर नागिरदों आरोना नों आमलेट बिहरदोंमोन नालाय आमलेट एवनानै लाना फैबाय आङो नंगा बासना नै आयु जा आंखौ फिम बानायसिगोन जाहोनानै दे इदिबालाय माइखौ बुरजा बुरजा रोगानो हाथों औ हाखानांगोन बोलो जानानै दावदै दैनि जानानै हायाबा बोरै जानो दुब्लियाव ओंखाम जानायाबो इजि नङा दे लोगोफोर आइ थांबाय लोगोफोर नैया ओंखामखौ लाबोनानै थोरसिखौ लाबोआखै नैलाय बाम्बुलाया अ जागोन लाजिबाय नङा निमाया जानो हागोन आं नायसा बिनालाय थां पाल्लानाव लोगोफोर ओंखाम लाबोनाया थोरसिखौनो लाबोनो बावदों आङो मा जागोन बिनि उनाव बाजि मोनावसो दाब्लिया लायबाय आरो थोरसिखौ लाबोबाय लोगोफोर लाबोबाय हनै बेयाव जानोसै आरो दाब्लिया ओमफ्राय आया नेव जागोन ओंखाम खुरगासिनो बाम्बुला सनाया आबा सनाया आयु दावदैखौबो बहा लाबोदों प्लेटाव लाबोआबासिनो माने प्लेट माने इसिबां बुरजा नायलाय आं बोरै लाबोनो हारसिंनो ओंखायनो मा मा जगार खालामना लाबोदों आं फोरनो सानै आइनो ओमफ्राय दावदैखौ होआबासिनो आंनो होसोबाय आयु आं दैनि नाखाय दैनि लामार नामाय बिलाय आं दैनि लाबोखादों गैलालायदो गाव दैनि जागोन होनदों नालाय आरो दैनि नांखागौ दैसेयालाय मा दावदै बिलाय आलु सयाबिन जि गोथाव संनो रोंखागो जोंनिया आबा सनाया संना लाबोदों नै बाम्बुलाया मिथिला आरो बोरै जादों गोथाव जादों बे गोथाव संखादों नोङो आं सङाखै बाजैयासो संदों बाजैयासो जोंहा बाम्बुलाया बिराद मोजां मावथिथारो आरोना न'नि संनाय खुरनायफोरखौ बिराद हेल्प होयो आरोना लोगोफोर थगायाखै ओमफ्राय खिन्थु हले बियो दुब्लिनि खामानिखौ बिराद मावनो बायो दै बिराद बादुला आरोना बियो दुब्लिनि खामानि मावखाया बे मालाबाबो खोथियाबो फुनो रोङा माइबो रोगानो रोङा ओमफ्राय माइ सरनोबो रोङा माइ हानोबो रोंखाया बियो आंनि बल खुलिजोबना होबाय दा ओंखामखौ जादो बांद्राय बेयो बुंबाथाय आरो माबा माबि खोन्थाना होजोबो गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादों बिराद गोथाव थगायदोसो जां थगायाखै गोथावमा मोजाङै जादो जानानै दसे रेस्ट लादों रेस्ट लाखांनानै मावलायदो नामा देखायदों ओंख्रिखौ दै नायदो लोगोफोर माइ हागासिनो दाबो हाखाङाखै गावजों मोननि नङा बै लोगोफोरजों सुटिं खालामनाया गावजों मोनना लाजिबालाय बोरै जानो खामानि मावनायालाय होमबासो फेमास जागोनब्रा होमबासो फेमास जागोनलाय बेखौ खिथिनो र'हायखो जोंना आइया नै ओंखाम जागासिनो लोगोफोर लाजिबाय बिसोरो जादो आइयानो जोंना सानै आरो आंना आइया बे अरिजिनेल बे नैबे फिल्मनि आइ सानै आइ आंहा लाकिथार सानै आइ रकि ओइ mana orzaim citna Toto Rokia Roki moजां जा ओंखामा इनथ' हरसैनानै बेखौ बाय बाय दाब्लि आया लांगोन थांसै दे
दायो साहा होनो फैलायगोन बाय बाय लोगोफोर नोंथ' साहाखौ संख्रिनिसो लोङो लाल साहा हाइजें होनाय बिराद मोजां मोनो आं लोगोफोर संख्रिनि साहाजों लोंखौ दा बिदिब्ला दायो फैसिगोन जागोन लोगोफोर दा न'आव थांथ'लायनोसै दायो फैलायगोन मोनायाव लोगोफोरनिया मोनानि साहा लाबोलायबाय दाब्लि मोननो माने लाल साहासो लोङोनो संख्रिनि हाइजें होनाय ओंखायनो संख्रिनिखौ लाबोबाय मा सोलाय आंनो साहा नङा बेखौ बाथिखौलाय नों थांस' जमा थांगोन मानो थांगोन नायदो नेयाव लाबोनो सिङाव नै दाब्लि मोना बैयाव दङ नेयाव लांगोन बा लुर गैया थास'मानो ओंखारदो बेयाव हाबाय मानो थास' ओंखारदो होनदो फैलै नेयाव लोगोफोरनिया दाब्लिजों कम्पिटिसन नांदो सोर सासेया मोननो हागोन नेया बैथिंनो दाब्लि नै मोननै लांखादो डेन्जारसखा दाब्लिया डेन्जार बोलो सर उफ्लेलायबाय दां उफ्लेलायबाय दाब्लियाव नै खारनायावनो लोगोफोर मोनालायबाय बामब्ला मोना एसे मोनाजासिम एकदमबारे आं हाजिरा मावनो थिनबाय थादों ओमफ्राय बेसे गाज्रिथार बिस्रा न'खरानो माव सल्ला माव लोगोफोर हगारखाला नोंखो मावखानांगोन नोङो मोनाबाबो आं थांनो थिना नायलाय नोंखो हर लाखिनोसै दिनै थांनो ला बेसे गोजान नङा आयु नाङा बिमा जानाय नोङो मावखानांगोनखा थाबाय बाया थायाबा जायो सोरबा बिमा जाब्लाबो आं नोंनि बिमा नंला आं गुबुनजों खारखोमा बुखाबायना बिदि जाया आं गुबुनजों हाबा जाखाबाय नोंखौ गारनानै खान्थालखौ नांला आंनो नांला सांबा मोनथिया नों खान्थालनिसो फिसाला आंनिया गुबुन फिसाइ जाबाय नालाय बापरे हगारा दानखाबाय जायनिखौ दानबाबो दाहोबाय थायोना फैसाखौ जों ग्रुपनिखौ जमानिखौलाय साहा लों नांला लोगोफोर मोनालायबाय साहा लोंनायानो साहा लोंनायानो नों खोमसिनासो हेगार हरसिगोन आंनो 500 थाखा नांसिगोन नोङो 500 थाखा होबा नोंखौ बाथोन दिगोन आङो गिबाय आङो इसेबां हराव लासै साला लाखिनानै बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै मा फरे नों लाखियो लामा दाब्लिया साहा लोंदो नै साहाखौनो लोंनो हादियानो फैदो माबायदि दाब्लि बियो बे भिडिअ जुदि गाबोन नुजायाबा नोंनि भिडिअखौ दानना होजोबगोन आं मबाइलखौ देख्रेबना होगोन आङो दायो थांना इडिट खालामबासो आंहा दे बाय होदो बाय